दिनै दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफाद मोनसे हाबाफारि लादों। दिनै जे थाखो 6 जि सानखान्थि आरो बिगियान बे आयदायाव आसाम गभर्नमेन्टआ इंराजि रावै फोरोंनायनि जि थांखि लादों, बे थांखिखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफादा दिनै दुखु फोरमायनाय जोङो मोनसे हाबाफारि लादों। बेनिखायनो गोसोम बेच मोनफ्रोमबो गुदि फरायसालि, गेजेर फरायसालि, गोजौ फरायसालि आरो लोगोसे गार्जेन बिथांमोनजों लोगोसे रायजो राजा बिथांमोना जोङो बेच गाननानै दिनै गभर्नमेन्टनिसिम जोङो दुखु फोरमायदों। मानो होनना बुङोब्ला दिनै NEPआ बुंदों गावनि बिमानि रावजों फरायोब्लासो गोजौ मोनसे थाखोआव थांनायनि थाखाय मोजां जायो होननानै। नाथाय दिनै आसाम गभर्नमेन्टआ बबे मोनसे एंगेलजों NEPखौ फल' खालामालासिनो गावनि जि मोनसे थांखि लानाय, गावनि जि मोनसे बुंनाय, बै बुंनायनिफ्राय दोरोदाखै। बिथांमोना दिनै मेथ्स आरो साइन्सआव इंराजि रावैनो लेखाखौ दिनै फरायसालिफोराव हरबाय आरो बेबायदिनो क्लास खालामनांगौ होननानै बिथांमोना बुंदों। जोङो बेवहाय खुब दुखु फोरमायदों दि बिथांमोना बबे लामाजों दिनैनि इडुकेसन लाइनखौ लांनो थाखाय सिन्था खालामदों। मानो होनना बुङोब्ला दिनै नोङो थाखो 6 इंराजि जानाय लोगो लोगो जाय फरायसा फरायसुलि बिथांमोना नांगौबायदि सोलोंथाइखौ बिथांमोना निस्सय प्राइमारि लेभेलाव मोनबोआखै। मानो होनना बुङोब्ला गोबां प्राइमारि नोङो LP स्कुल्सफ्राव सासेल' सिंगल टिचार, 0 टिचार, नोङो गोबां फरायसाफोर दङ, बेवहाय सानैल' टिचार आरो नांगौबायदि बिथांमोननो इंराजि रावफोरखौ जोथोन लानानै फोरोंबोनो हानाय केपासिटि बै गुदि फरायसालिनिफ्राय जायाखै। आरो बिथांमोना दिनै बे थाखो 6आव बिथांमोना मोजाङैनो ABCDखौनो रोङा खायफा स्टुडेन्टसफ्रा जोंहा कन्टेक्ट दङ आरो बिथांमोना दिनै सेन्टेन्स बानायनानै बोरै लिरगोन आरो बै फरायसा फरायसुलिफ्रा गाबोन जुदि रोङा मोनोब्ला गाबोन फरायसालियाव फैनाय नङा। बिथांमोना दिनै जोङो जिखिनि ड्रप आउट स्टुडेन्टस जायखौ जों बुङो, दिनै जि लेभेलाव जादों बेनिख्रुइ जोंनि गेजेराव बांसिन जागोन। आरो बे षड़यन्त्रआ हारिखौ फोथैनायनि मोनसे थांखि नामा गभर्नमेन्टनि? जोंहा बेहाय बिराद गिदिर मोनसे गभर्नमेन्टनिसिम, आसाम गभर्नमेन्टनिसिम जोंहा सोंलु दङ। बेनिखायनो जाहाथे बर' माहारिया नैबे रावखौ, नैबे जि बिजोंखौ ओरैनो मोनाखै, बे बिजोंखौ मोननांगौनि थाखाय जोंनि गेदेरमा बिथांमोना गावनि बेसेन गोसा जिउखौ बावलांदों। आरो दिनै बे रावा 8 सिडुलाव हाबनाय राव, जायनिखि भारतबर्षआव जों गोबां रावसा रायज्लायग्रा मानसि दङ। 22टा लेंगुवेजआव दिनै 8 सिडुलाव दङ। बिनिनो मोनसे रिकगनाइज लेंगुवेज जायखौ जोङो स्टेटनिबो सेकेन्ड अफिसियेल लेंगुवेज होननानै बुङो। दा नैबे रावखौ जों बिथांमोना नेग्लेक्ट खालामनानै गुबुन मोनसे दिगाव लांनो थाखाय बिथांमोना सिन्था खालामबाय थादों। बेनिखायनो जोङो दुखु फोरमायदों आरो बेनिखायनो आं खावलायनो सानदों इडुकेसन मिनिस्टार डक्टर रनेस पेगु बिथांखौ जाहाथे नैबेखौ लानानै खुब मेजर भाबै बर' थुनलाइ आफाद आरो बर' फरायसा आफाद बिथांमोनजों सावरायनानै बिनि समाधानखौ थाबैनो जेन खालामनानै होयो। आङो इडुकेसन मिनिस्टारजों लोगोसे आसामनि चिफ मिनिस्टार बिथांखौ आङो बेखौ खावलायदों आरो सावरायनो थाखाय लिंदों होनना बुंनायावथ' नोङो बिदि लिंनाय जायाखै। दासिमबो इडुकेसन मिनिस्टारजों सावरायदोंब्लाबो बेहाय CMआ थाफानानै सावरायनाय जायाखै आरो दाबो लिंदों होननानै खोनादों, खिन्थु फर्मेलि बिथांमोननिफ्राय अफिसियेलि लेटार दासिमबो हराखै। आरो जेलासिम अफिसियेलि लेटार हरनानै फरायसा आफादखौ बा थुनलाइ आफादखौ लिङा, अरेलि लिंनायावनो जे लिंनाय होननानै जोङो थांनानै माबा जागोन, बेवहाय बियो नांगौबायदि मोनसे जिखिनि सिस्टेमेटिक, बे सिस्टेमेटिकआ बियो एप्लाइ जानाय नङा। आरो जाहाथे बे बुस्थुआ बिदि जुदि थांबाय थायोब्ला, जिहेतु दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफादा जयेन्टलि दाखालि बावैसो फोसावनानै दोनखादों दे फैबाय थानाय नैबे अक्ट'निनो 15 अक्ट'आव जिल्ला मावख' धरना हाबाफारि दङ। जाहाथे जोङो बेफोरबायदि हाबाफारिया जोंनि गेजेराव गले गले जाबाय थाथों आरो खुदिनि हाबाफारिखौ जोङो लानो गोनां जायाथों। आङो बिथांमोननि फिन खेबसे खावलायबावो। बिजाबाव सोसननायनि जिहेतु खुदिसारनाय, बेनि सायाव मा बुङो? बेथ' दुखुनांथाव बाथ्रा। बे जोंनि मिरु बर' थुनलाइ आफादा थांनाय 4 जुन खालार खालि गुबै माने जा मावफुं मेल बेयावहा जिरायनानै मोनसे थिरांथा लादों। जाहाथे बे दिनैनि बे 9 खालारावहा जों सिगांग्रो गोसोम बेच गाननानै जाहाथे जों दुखु फोरमायनाय बे हाबाफारिखौ लानाय थिरांथा लानाय जादों। आरो लोगोसे फैगौ 15 जुन खालारावहा माने जों खुदिसारनाय हाबाफारिखौ लानाय जादों। मानोना जोंहा 6 थाखोनि जा इंराजि मिडियामावहा एबा बर' बिजोङाव जोंनि बर' बिजोंनि जा
सानखान्थि आरो बिगियान आयदायावहा इंराजि मिडियामनि माने बिजाब होदो बेखौ हेंथायै जाहाथे जोंनि बर' माहारिया उन्दै समनिफ्रायनो आन्दलन खालामनानै मुंख्लं जानायनि उनावहा बे बर' बिजोंखौ मोननायनि उनावहा जों जाहाथे दा गेजेरसेयावहा जों बे इंराजि मिडियाम खालामनायखौ जों बेखौ फोरमायदों थिखार खालामदों सरकारनिसिम जाहाथे इयुनाव बिदि दाजाथों बिनि थाखाय सिगांग्रो थुनलाइ आफादा बे गुसुं टेस्ट गारनानै दिनै फार्स्ट माने बेखौ फोरमायनाय हाबाफारिखौ लानाय जादों। थ' जों पर्यायक्रमे बेबायदि हाबाफारि लानानै बे आन्दलनखौ खालामबाय थागोन जेब्लाहालागै जों बर' बिजोंहा बे बिजाबखौ मोननो थाङा अब्लासिम जों माने आन्दलन खालामलांगासिनो थागोन।